हेलो गाइस नै सफैबाय माबायाव गौरांथ' नङा बियो गौराङानो आरोखि माबा कालचारेल कमप्लेक्सआव एसे माने जोङो मोसालाबायनोसै ओरैनो थाबायलाबायनोसै आरोखि माने मिउजिक भिडिअ आरोखि ओमफ्राय दिनैहाय एसे मडिफाइ जाजोब्बाय जायगाफ्रा मोजां मोनदों फैनानै बेयावनो मिटिं जाग्राया मामाग्राया आरोखि मोसालाबायग्राया दाखालि माबा माबि जानाया ओरै माबा हाग्रा गोजा हाग्रा माने क्लिन आरोखि गांसो गोजा ओरैहाय ओरैबो दा देखायजोबनोसै आं एसे समायनाथार माने ओरै एखेबारे हरैबो आरोखि जिनिसा जोंना मा मासासो होखोना माखोरा मेकआप फुननायालाय मेकआप लाबाय माबाया प्रिति मसाहारिया मसाहारि लिङालै इसिना नार्जारिसो प्रिति नार्जारिया दा नोङो बे गौरांनि कालचारेल कमप्लेक्सआव फैना माबायदि मोनखो? आं बिराद मोजां मोनदों फैनानै माने सोलायजोब्बाय ना? सोलायजोब्बाय सिगां बिदि नङामोन ना सिनारिफ्रा माने जोंहा बेयावनो लानानै फोजोबगोन आरो खुनु गुबुनाव थाङा माने बेयावनो थान्दा बेयावनो मोसालाबायनानै थाबायनानै सान्दुंआबो जि मोजां खम जानानै होखाबाय अखा हाबा हाबसोनोबो जायगा दङना बेयाव बिदि आरोखि जिनिस एनेख'आ एसे फंनैसो माबा होनहरदो आयु मा होनबावनांगौ जिखुनु होनदोरा जिखुनु दे नोंनो फोरोंदो बल जोनाया दाखालि बल जोनाया बैयाव कुसुगावआव बेनो माने लोरिदों ओरैबादि बल जोफैदोंमोन बल जोदोंमोन आं कुसुगाव बै थाखामपुराव मानि खेलामोन फैसानि खेलामोन 12,000 एखेबारे ओरै जोनाया सलथमदों बल जोनाय नुफेरथाराखैलां आदा नोंनिखौ नै जोंना एक्टर सानै दङ सासे बेंगलरनिफ्राय दाखालिसो सफैदों साउथ फिल्माव खामानि मावनानै ओमफ्राय सासेया नै माबा मिलिटारि बायदि नुयोलै बेखौ बे निस्थार बियो ना निस्थार मा टाइटेलमोनलाय नोंसिना निस्थार हाज'वारि ओमफ्राय नैबेना जाहैबाय माबा सोमजोर बसुमतारी साउथनिफ्राय दाखालि सफैदों बिथाङा बावाखै दा जोङो बेयावहाय माने मोसालायसिगोन आरोखि नै रायजोफोर बेयाव जोंना डगि सैमा मानै दंफैयो माने बिराद थान्दा मोनोना बेयाव जिरायफैदों मालाय आरामनो सान्थि जेबो दावरावबो गैया माबो गैया बाराबो गोथार आरोखि जिरायबाय गोजा मासे गोसोम मासे ओरै हेल' गाइस दा शुटिंआ जोब्बाय मिउजिक भिडिअनि शुटिंआ दा जोङो बे बड' माबा कालचारेल कमप्लेक्सनिफ्राय थांनानै बाजै हटेलाव ओंखाम जानानै ब्लग थांसै बाय गासिबो एक्सट्रानो जोंना बाय